रायजोफोर जों दिनै एबसुनि एनअसि आरो बिपिएफनि एनअसि मोननैखौबो कम्पेरेटिभ स्टाडि खालामनानै नायनि फेसबुकफोराव ससियेल मिडियानि प्लेटफर्मफोराव नुसोलायदों एबसुआबो एनअसि होदों बिपिएफआबो एनअसि होदों बायदि बायदि दा जोङो खेबसेयावनो मोननैखौबो फरायनि आरो नोंथांमोना गावबा गावनो बिजिर माबे मोनसे एनअसिआ दा मोनद' हारिनो एसटि होनायाव रासिन खामानि होदों जों गिबियावनो फरायग्रोनि नैबे मोनसे फाइलखौ खुलिग्रोनि बेयो जाहैबाय मा एबसुनि एनअसि माने जोङो फरायनि मा बियो एनअसि ना सेनअसि नै गोजोन खोथा फरायलिया दा बेयाव लिरदों मा एसे गिदिर गिदिर खालामना होनि बेयाव लिरदों मा मिटिं इन बिटुइन एबसु एन्ड आक्रासु भेनु बड'लेण्ड हाउस टाइम 3 PM माने बियो एनअसि होनाय बेयाव जेबो लिरनाय गैया नाथाय आक्रासु आरो एबसुनि गेजेराव जानाय मोनसे मिटिं बड'फा हाउसाव जादोंमोन 3 PM आव अके अब्ला सिङाव मा लिरदों आरोबाव जों फरायबावनि Today on this day of 19 March 2006 an organizational meeting in between Akrasu and Absu is held माने दिनै 19 मार्च 2006 मायथाइयाव एबसु आरो आक्रासुनि गेजेराव मोनसे गौथुमारि आफाद जानानै थाङो टु डिसकास द इश्यूज रिलेटिं टु रेस्पेक्टिभ अर्गेनाइजेशन माने आफादफोरनि गावबा गावनि माखासे जेंनाफोरखौ सावरायलायनो थाखाय एन्ड आफ्टार 3 days discussion the meeting unanimously adopted the following resolution गथि सावरायखांनायनि उनाव बे आफादनि गेजेरजों गाहायनि थांखिफोरखौ खौसेथियै लानाय जायो दाना अब्ला मा थांखि लादोंमोन जोङो नायनोसै रेजोल्यूशन नम्बर 1 थांखि नम्बर 1 दा एबसु एन्ड आक्रासु इज भेरि माच यूनानिमास टु रेस्पेक्ट इट्स अदर्स इश्यूज एबसु आरो आक्रासुआ मोनसेया गुबुन मोनसेनि जेंनाफोरखौ सनमान होलायगोन एन्ड आरो रिजल्व टु वर्क टुगेदर इन सर्टेन कमन इश्यूज इन डेज टु कम आरो फैबाय थानाय समाव माखासे कमन जेंनाफोरखौ खौसेयै सुस्रांलायनो थाखाय थांखि लायो रेजोल्यूशन नम्बर 2 थांखि नम्बर 2 Absu is in favor of the resolution to the Koch Rajbangshi scheduling issue as ST under the separate category without affecting the right and privileges of the existing AST of Assam. Absuआ Koch Rajbangशिखौ ST हिसाबै नाथाय मोनसे सेपारेट केटेगरि महरै आरो थाखानाय STफोरखौ जेबो खहा जायाब्लासिनो ST सोजानायखौ हास्थायो होनना बुंदों आरो अब्ला बे समाव एबसुनि आफादगिरिया रंगोरा नार्जारी आरो आक्रासुनि आफादगिरिया बिश्वजित रयमोन दा नोंथांमोना मा बुजि मोनदों बेयो जेबो एनअसि नङा बेयो जाबाय आक्रासु आरो एबसुजों जानाय मोनसे मिटिंआव लाज्लायनाय मोनसे गौथुमारि रिजोल्यूशनसो आरोखि नङा होमबा बेयो कुनु सरकारि माने माबा नङा बेयो लिरबिदां नङा बेयो जास्ट आफाद मोननैजों लालायनाय थांखि बिथांखि अके अब्ला जों दानिया गुबुन मोनसे एनअसिखौ फरायनोसै नै गांसे फाइलखौ जोङो खुलिलायनोसै दाना बे मोनसे एनअसिखौ जों फरायलायनोसै दहायनाथ' जेबो एनअसि बिदि गैया खिन्थु जोङो दाना नैबेखौ फरायनि मा जिनिस बियो आरो बुजिनो नाजानि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेक्रेटारियेट बड'फा नोगोर क'क्राझार बेफोर नाम्बारफोरखौ आं फरायलिया मात्र अक्ट'आव फरायनि 8 जुलाइ 2016 सोर हरदोंमोन बे लेटारखौ नै फर्म माने श्री केरलना आरल नार्जारी सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल माने बिटिसिआ हरदों आरोखि बिटिसिआ सोरनो हरदों नै 2 नैबे 1 नाम्बार आरो 2 नाम्बार दं 1 नाम्बाराव सोरनो हरदों टु द डाइरेक्टर मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया माने भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनो हरदों आरोखि आसल डिपार्टमेन्टनो हरदों आरोखि भारत सरकारनोसो ओमफ्राय 2 नम्बराव सोरनो हरदों द सेक्रेटारि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स शास्त्रि भवन नैबे जाबाय एड्रेस एबा थं दाना आसल डिपार्टमेन्ट आरो मानसिफोरनो बे लेटारखौ हरनाय जादों आरोखि अब्ला बे सोरनि एनअसि सोरनि लेटार बियो बिपिएफनि दाना नायनोसै होनबा साबजेक्टआ मानि थाखाय हरदों बे लेटारखौ बिपिएफआ बिटिसिआ 2016 आव रिगार्डिं ग्रान्टिं अफ एसटि स्टेटास टु द आदिवासी एन्ड द कोच राजबंशी कम्युनिटिज अफ आसाम आसामनि आदिवासी आरो कोच राजबंशी हारिखौ एसटि गनायथि होनो थाखाय लिरनाय आर'जलाइ साबजेक्टआ बेबायदि दाना जोङो सिङाव फरायनायसै सार बिटिसिआ बुंदों सोरखौ मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सखौ बुंदों आरोखि बिटिसिआ सार विथ रेफारेन्स टु साबजेक्ट साइटेड एबभ गोजौआव मख'नाय आयदाजों सोमोन्दो लाखिनानै आई एम डाइरेक्टेड टु रिक्वेस्ट यू टु काइन्डलि रेफर टु आवर लेटार नाम्बार नैबे लेटार नाम्बारखौ आं फरायलिया ओमफ्राय 27 नभेम्बर 2016 बे लेटार नाम्बारखौ फरायलिया माने गोजौनि आयदाजों सोमोन्दो लाखिनानै आं नोंथांखौ नैबे लेटार नाम्बारजों सोमोन्दो लाखिनानै बुङो जे खावलायो जे मा खावलायनाय दानिया इन दिस रेगार्ड द बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल हेज रिटेरेटेड इट्स स्टेन्ड अन ग्रान्टिं अफ एसटि स्टेटास टु द आदिवासी एन्ड द कोच राजबंशी कम्युनिटिज अफ आसाम बे लाइजामनि गेजेरजों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला गावनि थांखिखौ रोखा खालामो जे आसामनि आदिवासी आरो कोच राजबंशी हारिफोरखौ एसटि खालामनो नांगौ दाना नेक्स्ट पेराग्राफ देयरफॉर बेनिखायनो you are requested to kindly expedite the process of granting of ST status
the Adivasi and the Kozrasmusi communities of Assam expeditiously. बेनिखायनो नोंथांखौ गुरैयै खर' गंग्लायै खावलायनाय जायो जे बे आदिबासिफोर आरो कच राजबंसिफोरनि हारिखौ एसटि गनायथि होनायखौ थाबैनो नोंथांमोना खालामो जेन दिस इज फर फेभार अफ योर इनफरमेशन एन्ड नेसेसारि एक्शन ओमफ्राय योर्स फेथफुलि सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल ओरै बायदि बायदि डेट अक्ट' दा बेबायदि दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ माबे खसाकि एनअसि आरो माबे जोंनि थाखाय गिथावना जोङो बे मोननै लाइजामखौ लानानैनो दान्थे बिदान्थे खालामलायबाय थादों दाना जोङो खेबसेयावनो मोननैबो लाइजामखौ फरायबाय आरो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ एबसुनिखौ जों मोनबाय मा बे आख्रासुवारि एबसुनि गेजेराव जानाय मोनसे मिटिंमोन आरो बे मिटिंआव लानाय गावजों गाव हेफाजाब होलायनाय आरो माखासे कमन इस्युसफोरखौ खौसेथियै समाधान खालामलायनायनि मोनसे थांखिसोमोन नाथाय बिपिएफनिखौ जों नुबाय बेयो डाइरेक्ट सरकारानो भारत सरकारनो हरनाय मोनसे लाइजाममोन दाना गावबा गाव नोंथांमोना बिजिरदो कमेन्ट बक्सआव लिरदो आरो जाम्बाफोरा खिन्थु कमेन्ट लिरनानै भिडिअखौ नायजोबनानैसो लिर